बे समाजबादि पार्टिया बिटिसिखौहाय दाफुंबाय नैबे चिरां जिल्लायाव, मा फोरमायगोन बेनि सोमोन्दै? दिनै जोंनि मानगोनां सारमोन नुजाथि फैनो हानायावहाय दिनै जोङो बिटिसिनि चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट फरेस्ट गेस्ट हाउसनि न'मायावहाय, न'मानि सिङाव मोनसे कनफारेन्स जादोंमोन। कनफारेन्सनिफ्राय जों फैनाय प्रेस कनफारेन्सनि जोहै जों माखासे खोथा दिनै बुंफोरथिनो सानदों। बेनो दे दिनै जोंना मा चिरां जिल्ला कमिटियावहाय अल बिटिसि हिसाबै जों दिनै कमिटिखौ दानाय जादों। जेरै जोंना बिटिसियावहाय मोनबा डिस्ट्रिक्ट दङ। जोंना सिगाङाव फैयो 1 नाम्बारावहाय जोंना क'क्राझार, 2 नाम्बारावहाय फैयो जोंना चिरां, 3 नाम्बारावहाय फैयो जोंहा बाक्सा, 4 नाम्बारावहाय बुङो जोंहा गोदानै दाजानाय डिस्ट्रिक्ट मोनसे तामुलपुर, आरो जोंहा 5 नाम्बारावहाय फैयो जोंना, फिफ्थआवहाय फैयो जोंहा उदालगुरि। दा बेसोर मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवहाय जोङो साफा साफा, यानि प्रत्येकथा समस्थियावहाय, यानि कनस्टिटुवेन्सियावहाय जोङो साफा साफा केन्डिडेट महरै फसंनो जोङो नाजागोन। जेसेबां हायो जों नाजासे नाजानानै जोङो उनावहाय लागै जोंनि समाजबादि पार्टिखौहाय आवगायलांनो थांखि लानाय जादों। दा समाजबादि पार्टिया स्टेटआवबो दिनै प्रभाब गैयाखौ बुंनांगोन जोङो। अब्लाबो दिनै बे नेसनेलाइज पार्टिखौ दानानै बिटिसिआव गेलेनो थाखाय नोंथांमोना साखाफारा, मा इसुखौ लानानै नोंथांमोना रायजोनि गेजेराव हाबगोन? दिनै जोङो समाजबादि पार्टिया बिटिसिआवहाय, यानि हमनानै लादो जोंहा सेन्ट्रेलनिफ्राय फैबाय, फुरा जोंना अल इण्डियायावनो जोंहा समाजबादि पार्टिया बुहुद खम, गोबां खमैनो दङ दासिमबो। जोंना निउलि जोङो फैनाय जोंहा माबायावहाय आसाम स्टेटआवहाय, दा बेजों लोगोसे जोहै जों लाबोदों जोंनि बिटिसिआवहाय। दा बुंनो थाङो जोंनि मेन उद्देश्यआनो जाबाय जोंनि बिटिसिआवहाय जोङो माने गोग्गो मोनसे, यानि गेरेमसा महरै जोङो माने जोंनि बिटिसिखौहाय जोङो थांनानै थानो थाखाय, यानि सालायलांनो थाखाय जोङो उद्देश्य लाबोदों, जेरावहाय समान मोनथाय बयबो मोननाय। जेरैहाय जोङो मा गोबां बिबांनि जोंहा खामानि दङ थालांनाय, माखासे खामानिफोरखौ आं बुंला, जेराव अबजेकसनबो होआ आङो रावखौबो जेखौबो। दा बे हिसाबै आं गोबां मावलांनो सानदों। आं बुंफोरथि खेंफोरथि होननानै दा बुंनो हाथ'वा आरो आं बे जिनिसखौहाय। गोजोन्थों। अखिलेश यादव जिंदाबाद! अखिलेश यादव जिंदाबाद! अखिलेश यादव जिंदाबाद! डिंपल यादव जिंदाबाद! डिंपल यादव जिंदाबाद! डिंपल यादव जिंदाबाद! जय बीटीसी जिंदाबाद! जय बीटीसी जिंदाबाद! जय बीटीसी जिंदाबाद! जय অসম জিন্দাবাদ! জয় অসম জিন্দাবাদ! জয় অসম জিন্দাবাদ! জয় অসম জিন্দাবাদ!